खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायखोबा साबस्क्राइब खालायदो आरो बै खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअ थाबनो सहैनाय बायदि सिगांग्रो मोनग्रोनाय बायदि। हाग्रामा महिलारीआ इउपिपिएल हानजाखौ फेजेननो हायोब्ला आं हाग्रामानि गारिआव बारसोमनानै थैगोन। बे बाथ्राखौ बुंदों बिआर फेरेंगा। हाग्रामा महिलारीआ 2 मेनि गेजेराव इउपिपिएलखौ फेजेननो हायोब्ला आं हाग्रामानि गारिआव बारसोमनानै थैगोन आरो 2 मेआव बिपिएफआ इउपिपिएलखौ फेजेननो हायोब्ला आंनि गारिआव बारसोमनानै थैथों होननानै बुंदों। बे बाथ्राखौ बिआर फेरेंगा बिथाङा बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथाङा बुंदों जे सेथि खोलोबनि बिसायख'थियाव महाजोतआ मोनसेबो दोलो देरहाया एबा मोनसेबो बिजाथि देरहानाय नङा बिथांमोननिया होननानै बुंदों आरो इउपिपिएल हानजायानो जै जागोन होननानै बुंदों बिथाङा। हादान आदर्श गामियाव चरण बर'आ बिसायख'थिनि समावल' भट बिनो फैयो, ओरैनो फैफेराखै रायजो राजानि अजद। बिथांनि थाखायनो रायजो राजाफ्रा खौरांगिरिफोरनि बाथ्रायाव बे बाथ्राखौ फोरमायनानै होदों। मानो होनबा भटनि समावल' मानसिखौ नागिरो, भट बायबाथाय मानसिखौ नागिरा। बिनि थाखायनो अजद खालामो। 63 नं सनापुरी बियाबाव इउपिपिएल हानजाखौ देरहासार खालामनो आइजोफोरनि साइकेल रेलि हाबाफारि लानाय जादों मैयाहाय। 72 नं बर'सला बियाबनि बिजेपिनि बिजाथि गणेश कुमार लेम्बुनि गारिखौ बरगाव बरान्थि ओनसोलाव सिनाय मोनै दुथांफोरा गाग्लोबदों आरो गारिआव थानाय माखासे बुस्थुफोरखौ जब्द खालामदों एबा सिखार खालामदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बिजेपिनि आफादगिरि रियन बर' बिथाङा बिपिएफ हानजायाव हाबफैबाय। मैयाहाय